नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोनजों नैबे गौरांनि नाइटनि भिउखौ एसे देखायनो सानदों। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ, थेवब्लाबो आं नै दिनै खेबबावबाय। मोनसे जायगायाव थांदोंमोन एक्सुवेलि जों, ओमफ्राय बाहाय हर जाबोबाय। हर जाबोनानै ओमफ्राय गौराङाव एसे मानसिफोरबो नुनायखाय हाबसै होननानै हाबबाय आरो। ओमफ्राय नै लाइट जाजोब्बाय। एसे ओंखारबाय नै, एसे बैथिंजाय गेलेग्राफोर दं, बेथिं थांसै। जाबाय दाना। ओमफ्राय नै बे लेफ्ट साइडथिंजाय बटिं खालामो, जाय बटिं खालामो बिथिं थांनो हाबाय आरो। बैथिंजाय सिदा थांबा गेलेग्राफोर मोनबाय। मोजां जाबाय आरो दा बेलासियाव बाहाय फैनानै बेरायफैनो। ओमफ्राय नै आं बिनानावखौ एसे डिस्टार्ब खालामबाय। आंखौ डिस्टार्ब खालामफिनबाय। दिनैनि भिडिअ'खौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लादो। आङो गोदान भिडिअ'जों कन्टिनिउ खालामनो सानदों। होमबा आं एसेयावनो फोजोबबाय। बाय बाय।